स्टुडिअ थांनोसैलाय दे रायजोफोर देबनारायण स्टुडिअ बाथारमारि नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि फैनो गोनां बैसागुनि मेथाइखौ बख'नानै लांनो फैदों आङो नयन बरगयारि खनदों आरो देबनारायण ब्रह्म बिथाङाबो खनदों आरो दोंसेया जाबाय आब' मेन'खा आब' रिथा माने गोबां दं आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो स्लिम स्लिम नुलायनाय आगैसिन फाउदार दाफबनाय बैसागु बोथोरजों नों देलाय मालाय बैसागु बोथोरब्लाल' जंखायफ्लानाय स्टुडिअ थांसैलाय रायजोफोर बाथारमारि रड ओरै थांबा गौरां ओरैहाय जाबाय साइन्स कलेज पाथरघाट दा आं थांगासिनो दं स्टुडिअ देबनारायण ब्रह्म नायलांबाय थादों रायजोफोर नै थाव सोलांना आया आंनि चेनेलाव हाय होनदोब्रा हाय गान गोदान बानायफैदों नै रायजोफोर बैसागुनि आब' सायानि आंखौबा लाजियोलै आयौ सोर बियो आयै सोर बिलाय मोस्रोम नुदों मोस्रोम गादों
baik Keran gilai Raksau bardi Barbang maja Kelai di kerai kedeng kimbai Seuker min cingga mamulabai Somai min cingga neng ayo Boroni agama hari ni aina mesarulan Sejeng orai Bohang demahang agai menlai lang karsan Bibuhan bolang hang agai menlai lang karsan Bazung genang agai dindang genang Nengku menabela agai Neng jeng nonga bela Labata agai Baishaku batarni Alir posa Oh, di sini.
टेप बिदिसो बास ओइलायाखै थांखु थेमा नों आंनि जानजियाव एथेबनाय बास बावनो हाला आं सना नोंखौ गोसोजों अराय गहां गोमाहां आगै मोनलाय लांथारसां बिखौहां गलांहां बरिया। आगै मोनलाय लांथारसां बाज्रुम गोनां आगै दिन्दांगोन आं टिं टिं नोंखौ मोनाखै थांखु थेमा नों आंनि जानजियाव एथेबनाय